फुंनि खामानियानो। जोंना दैखरा जा सिब्रु दोङो लोगोफोर। आं खोन्थानाय जायाखैमोन नोंसोरनो, बेखौनो जाबाय थायो जोंहा। दाख्लै खानानै रोदोमफिननाय दंनो गोलाव गोलावनो, बेनो गोरलै गोरलै। ओइ मा र' जि थाम्फै दंसोगारथारो। ओमफ्राय आं मोखांबो सुवाखै, गन्थंबो सुवाखै लोगोफोर, मोखांखौ देखा देखाला। दैखर हाब्रुआव सिनाया, ओमफ्राय ओरै नांस'फैया बारा हाब्रुआ, ओंखायनो ओरैनिखौ जायो, नैबे हाब्रु नांनायखौ जाया। थोरसि लथाबो सुवाखै आङो दाबो, ओंखाम जानग्रोबाय। खामानियाव थाङो नालाय, डिउथि दं नालाय। नै बेसे मोनबाय आं बेयावनो, आरो दंबावोसोमोन मोजां खाबा, बेखौबो गालांथ'नोसै आङो। आरो बै बा बेरा बारनायथिंबो दं, बेथिंबो दं नै लोगोफोर। लेबुबो दं नै लोगोफोर, जोंना लेबु फिथाइबो दङ। देग्लायसो बिराद थाइदों लेबुआ, फांनै नै बिथिंबो दङ, फांब्रै फांबा मेरला दङ ओरै जावथुमनो। नै बेहाय नैबे खिजुर बिफां नै लोगोफोर। बे मोनहाय 10 थाखा मोनगौमोन बेखौ। बिफाङा नैलाय बिफाङा बारा गैया, होमबाबो बेयावनो बुरजा मोनबाय आङो। थास'बो जि दंसोगारथारो नै, आं अमानो हायो लोगोफोर। ओमफ्राय दासान्दि हायाखै आं, अखाजोंनो नै मोननै एसे एसे गोरलै गोरलै खिलिबावनाय दं। नै बै मोनसेबाव, बेखौ खाथ'लां। नैबे नोगोर मद' मद' गोलाव गोलावखा नै लोगोफोर। नैलाय नै बुरजा जाबाय दा, दिनैनो बांसिन मोनबाय आं नै लोगोफोर। सिब्रु आं नोगोर गोथाव मोनखायो आलुजों भाजि जानो, अमाफोरजों जाफेराखै आं दाबो। बुरजा मोनथारबाय नै लोगोफोर। बेनि बायदि आरो मोनसे दंबावोमोन र' मद'द' गोरलैनो, नै नैबेबो नोगोर गोलाव नै। बिमा फिसा नै हाग्रा बारियाव जोंहा भिडिअ आपल'ड खालायनो फैलायबाय लोगोफोर। मानसिफ्रानो जोंखौ रं नाम्बार रायलायो, बिमा फिसासो होनसिगोन, गिलायलांबायसो आङो लोगोफोर। आरो बे जायगाया नै हाग्रा बारि गिथावथाव नै। आं नोंथांमोनजों शेयार बानायामोन आं दि हाग्रा बारियाव भिडिअ आपल'ड बानायफैनांगौ नै अननाय बानायनो। बे हाग्रा बारियावसो नै बाहाय जिरायनानै बिमा फिसा भिडिअ आपल'ड खालायफैनांगौ दोङो जोङो। साथा फिसा लाबोदों ना, दखानाव मेथाइ जाना फैखांबाय। भिडिअ आपल'ड खालायनायानो जोंना जायगायानो गैया, बेहायसो टावार नाङो नालाय बाल लोगोफोर। सेंग्राफ्रा नै बेयाव जिरायो, ओमफ्राय दिनै फैयाखै रावबो, ओंखायनो रावबो गैयिखाय बिमा फिसा थादों जोङो। खना खनला जानला मोनला हाग्रा बंग्रा लामा सामा थालाबायो। गोदो गोदो जिरायफैनायखौ जोंखौ बिमा फिसा मानसिफ्रा बायदिसिना सन्देहसो सानलांसिगोन लोगोफोर। ओरैनो जों मानसिफ्रालाय मा बुङो मा बुङा ना लोगोफोर। अब्लाबोथ' आंहा आंनि सुबिदा बायदि आं बानायना लायाबा मा आं मुगैथारलायबाय। ओइ मेथाइ जानाया मेगनाव दादाङाय, मेथाइ गोसा जानाया आलु सना मेगना। दै दैखौनो गैया सना, आं दैखौनो लाबोआखै आइ, न'आवसो दैया, दैया न'आवसो र' लाया। नै नायलाय नायलाय बे गन्थंआव मा नांखो नोंना, दाग दङ। बिमा फिसानो बारुरुनो। बहा बैहाय नाहरलाय नैबे मबाइलाव ओरै गनानै हरलाय बा आनलाय मा नायदों नोंसोरलाय होनलाय? नायनाङा, मा नायदों ना? दे एबार नायदो दे बा आं मा ओंख्रि जाखोन? ओंख्रिया मोनबाय नामा? मा बैयो खोन्था मबाइलाव मोननाङा होननानै। गंगार दादां ओंख्रिजों थुफ्लुंदां आयै। दालाय दहाय फुङाव बिदि बानायखांबायना खनसे गिलासजोंनो। उल्था मेरला रनसि रनसि सना बायदिसो बियो। खस्थ' मस्थ'यैनो थुफ्लुंनो हाथारबाय नै लोगोफोर, नै बेजोंनो। सिखाया नै बोरै गब्लङालाय, एलायनो गब्लङा। एसे फलंबावसै, थोरसि गुदुं हाबनांगोन ना। ओरै ओरै खालायसै एबार, ओरै माबाखौ सिखाखौ फिदिंबाय थानोसै ओरै, होमबानो हारसिं गुवार जालाङो। दलहालाय मानो मानो दल गेलेया दिसथाबनो। ए दहाय फुङाव गंसेखौ सिफायखांबावबायसोमोन आखल गाज्रिया। उफ। एसे गुवार बानायबावनांगौ। नोंनिबा मा मावनाय जादों बे? मा मामि, नोंनिबा मा मावनाय जादों? मा दामबा दामबा मावदों नों? ए।